खुलुमबाय हेलो एवरीवन once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं स' बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव प्रमद बर' बिथाङा गोबां खामानि डेभेलपमेन्टेल वार्क्सफोरखौ मावनो हायोमोन नाथाय बिथाङा मावनो गोसो गैयामोन जातीयता सेन्टिमेन्टजों फैनाय सासे हारिनि थैस' थांस' बिबान रुजुनबोनाय सासे नेताया दिनै खुगायावल' हारिनि खोथा बुंनानै एक्चुअली इन ट्रुथ सेन्स बिथाङा जेबो मावनो गोसो गैयाब्ला दिनै बिटिआरनि सिएम जानाया बिथांनि थाखाय भेलुलेस दा बे एखे खामानिखौनो हाग्रामा महिलारि सारा आफ्टार बिकामिं द चिफ अफ बिटिसि बिथाङा मावनो जागायजेनबाय आरो बिथाङा रग' रग' खिथादों प्रमद बर'आ बबे खामानिखौ लाबोनानै ओरैनो गोदोसो होनानै दोनदों बेखौ एसे उनाव सावरायनो आङो थांगासिनो दङ बेनि सिगां माखासे खोथा आङो फेसबुकआवबो भिडिअ हगारनाय जायो फुड भिडिअ ट्राभेलिं भिडिअ मटिभेशनेल भिडिअ वाकिं भिडिअ एक्सारसाइज भिडिअ एनि सिनारि अफ नेचार बेफोर रोखोमनि भिडिअ आङो हगारनाय जायो आंनि फेसबुकखौ आंबो सालायो आंनि फेसबुकनि नामा बे इउटुब चेनेलनि नामा जा दं बेनो फेसबुकआवबो जिबि ब्लगानो नोंथांमोना अननानै हायोब्ला बेखौबो फल' खालामहैथो मोजां फुड भिडिअ ट्राभेलिं भिडिअ मटिभेशनेल भिडिअ नेचारेल बिउटि एन्ड एक्सारसाइज बायदि गोबां भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन दा बेखायनो आङो गुरैयै जावले आर'ज खालामबाय नोंथांमोना जाहाथे आंना फेस नङा नोंथांमोना जाहाथे बेखौ फल' खालामहैयो नायहैयो भिउ खालामो बेखौनो आङो आर'ज गाबहरबाय लोगोसे ससियेल मिडिया मा सिगांनि समाव जायफोर जाथायफ्रा जालांबाय हिस्ट्रि जालांबाय बेफोरो माखासे लिरनानै थालाङो माखासे मोनसे खन्दनिल' मिथिजानाय होननानै जों बुजिनो मोनो नाथाय नैबे मुगायाव ससियेल मिडिया ओंखारनाय लोगो इउटुब फेसबुक इन्स्टाग्राम ओंखारनाय लोगो माखासे फेसबुक पेज सालायग्रा इउटुबार बिथांमोना बिनि थाखाय माखासे इनिशिएटिभ लानानै जायफोर खामानिफोरखौ मावदों बेनि गेजेरजों दिनै बिश्व दरबाराव जिखुनु जाया जाथायखौनो मोनथिहोहरनो हायो बे जाथाया हमनानै लादो बर'नि मुभमेन्ट बे बड' आन्दलना बर'फोरनि गेजेरावल' गोसारनानै थायाखै बेखौ आलादा एंगेलजों माखासे ससियेल मिडिया क्रिएटर्सफ्रा फोसावना होदों बिश्व दरबाराव दावखोहोदों बेयो मोनसे पार्टिकुलार एरियानिल' बेयो हिस्ट्रि जानानै थागौमोन नाथाय बेखौ मोनसे वर्ल्डनि इन्टारनेशनेल पार्ट अफ कन्टेन्ट खालामनानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों होनो हायो आरो नैबे मुगायाव आरोबाव एआइनि मददजों बेखौ गुबुन भाषायाव ट्रान्सलेट खालामहोनानै बेखौ जोङो गुबुन भाषायावबो लांनानै बेखौ इन्टारनेशनेल फिल्ड अफ एरेना बेवहाय जोङो फोसावनो हायो ओंखायनो ससियेल मिडिया जोबोद स्ट्रं नैबे मुगायाव दा बेनिनो मोनसे जाथायखौ आङो रायखांनो सानदों सासे बाजैया आदिबासि जनगोष्ठीखौहाय ओरैबायदि निन्दा होदों मानसिखौ सोरबा माबा मोनसे बुंफ्लाङोब्ला पार्टिकुलारलि सासे सुबुंखौ नोङो बुंनो हायो जोंखौ सोरबा निन्दा होदोंबा बर' हारिखौ जों बुंनो हायो नाथाय बिनि सोलायै नोंबो बै जाथिखौनो बै हारिखौनो बुंहरफिनोब्ला बिसिनावबो गोबां इउथ लिडार दङ गोबां संगठन सात्र संगठन दङ नेताफोर दङ बिसोर मालाय ओरैनो बहा जिरायनानै थानो दा बे ससियेल मिडियायाव ट्रेन्डिं जानाय नैबे आदिबासिफोरखौ गाज्रि स्लें लेंगुवेज बाहायनानै बुंनाय आइजो बाजैया दा निमाहा बिफिनदों दा निमाहा बिफिननाया बेसे गनायथाव बिसोरनि थाखाय बेसेबां एक्सेप्टेबल बेखौथ' जों बुंनो हाला नाथाय पार्टिकुलारखौ बुंनाया आलदा मोनसे जाथिखौ बुंनाया आलदा ओंखायनो ससियेल मिडियायाव हायो होननानै आंनाव इमोसन दं आंनाव बिराद साहस दं होननानै जानला मोनला खोथाखौ बुंलानो नाङा सिन्था धारा खालामनानै आवगायलांनांगौ आरो मोनसे खोथाया क्लियारखा फिजिकेलि आरो इन्टेलेक्सुवेलि नोंहा जुदि जाथिनि थाखाय मोनबो कन्ट्रिबिउसन गैखायाब्ला नों मालायखौ एब्राबलि बुंनानैबो लाब गैया आरो सोरबा बबेबा हारिखौ जावहरनानै बबेबा हारिखौ निन्दा होनानै मोनबो खामानियाव आवगायनो हाया बा बेयो मोनसे भेलुलेस
बेसेन गैयै जायो। बेखायनो माखासे नोंनि बुंनाया भिउसनि थाखाय ना जाथिनो माबा मोनसे होनो थाखाय बेखौबो नों साननो गोनां जायो। बेखायनो जानला मोनला बुंलाबायनाय हायो होननानै ससियेल मिडियायाव बुंलाबायनानै निमाहा बिफिननांनाय, निमाहा बिनायफ्राथ' जेबो नङा, जाफ्लाङो, खिन्थु माखासे खोथाया निमाहानि सिमा थायो। दा बेखौनो आङो आर'ज खालामबाय साफ्रोमबो ससियेल मिडिया क्रिएटर्सफोरनाव, जाहाथे जानला मोनला बबेबा मोनसे संगठन बबेबा मोनसे जातिफोरखौ जानला मोनला बुंनो नाङा, पार्टिकुलारलि बबेबा मोनसे एंगेलजों बुंनाया आलदा। स' अब्ला जोंहा नायलांदों प्रमद बर' बिथाङा थांनाय गावनि टेनरावहाय बेसेबां मावदों। डिउरिं हिस टेनर प्रमद बर' बिथाङा बेसेबां खामानि मावखो। नाथाय बिथांनि मावनो गोनां खामानिखौनो हाग्रामा महिलारि सारा आफ्टार बिकामिं दा चिफ अफ बिटिसि मावफैनांबाय। बिथाङा चिफ जाखांनायनि उनाव प्रमद बर' अपना टाइम में कितना काम किया था ये देख लो आप लोग, कुछ भी नहीं किया। जो काम करने के लिए प्रमोद बोरो जी इनिशिएट किया था, इसको हाग्रामा महिलारी सर जी ने पूरा करने जा रहा है। आप लोग देख लीजिए। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर, लोगोसे नैबे ससे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। এইবিলাক গোটেই স্কিম আচলতে 2025-26 প্ৰমোদ বড়ো থকা সময়ত চৰকাৰৰ দিনতে চেংচন হোৱা স্কিম, কিন্তু সি উদ্ঘাটন কৰি যোৱা নাই। এইটো দুৰ্ভাগ্যজনক, কি কাৰণত বা উদ্ঘাটন কৰি যোৱা নাই। মই যিমান দূৰ জানো মুঠতে সি ঠিকাদাৰসকলৰ পৰা পইচা পোৱা নাই, সেইকাৰণে এই ৰাস্তাবিলাক সি উদ্ঘাটন কৰা নাই। কথা সেইটোৱেই, সদায় খাবৰ কাৰণে চিন্তা কৰে, কিন্তু আমি অহাৰ লগে লগে সেইবিলাক কথাটো আমি গম পাই আজি এই তিনিটা, অকল তিনিটা নহয়, টোটেল 6টা আছামৱালা আণ্ডাৰৰ আমাৰ বিটিচিত আছে। 2020 চনৰ 27 জানুৱাৰীত চুক্তিৰ দ্বাৰা কিছুমান ৰাস্তা বনোৱা বা ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ বনোৱা, সেইবিলাক গোটেই স্কিমবিলাক প্ৰমোদ বড়োৰ দিনতে চেংচন হোৱা, কিন্তু প্ৰমোদ বড়োই সেইবিলাক ফাউণ্ডেশ্যন কৰা নাই। মতলবটো কি? নিজে চুক্তি কৰি পেলাই পইচা আনিছে, আজি ফাউণ্ডেশ্যন সময়ত নাই। ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ এনেকুৱা যেনিবা আপোনাৰ চাওক, এই যে ওদালগুৰিত স্পৰ্টছ একাডেমি 176 crore না কিমান বা, মুঠতে 100তকৈ বেছি, এইবিলাক প্ৰমোদ বড়োৰ দিনতে চেংচন হোৱা বা প্ৰমোদ বড়োৱে নিজে বনাম বুলি চেংচন কৰা, কিন্তু ইহঁতে সেইটো এই স্কিমটো ইহঁতে ফাউণ্ডেশ্যন কৰা নাই। কাৰণ কি? নিজে আনিছে, নিজে ফাউণ্ডেশ্যন নিদিয়ে, নিজে বনাব ইচ্ছা নাই, তাৰমানে খাব পোৱা নাই। स' एसेनोसै, मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।